गिबियावनो नमस्कार हरनाय जाहैबाय आरो मिडियाफोरनिसिम आं मिडियासिमफोरनि आंनिसिम नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होग्रोनाय जाहैबाय। दिनैनि बे सातबिल गामियाव जोङो बेरायफैनानै जों नुनो मोनदों जे गोरिब न'खरफोरा बे गुसु दिनावहाय गोबांथार दुखु जारलायाव सैनानै दङ, माने गोग्लैसोनानै दङ। बेखौ जोङो नुनो मोननानै जोङो बिथांमोननि बे गुसु दिनावहाय जे माने थान्दाजों गोग्लैसोनानै थानाय मानसिफोरनो जोङो ब्लेंकेट डिस्ट्रिबिउसन खालामनो थाखाय जों फैनाय जादों आरो बे ब्लेंकेट डिस्ट्रिबिउसनखौ एखेबारे गोरिब फरियालफोरनो जोङो राननानै होनाय जाबाय आरो बे राननानै होनायजों लोगोसे बै गोरिबफोरा गोबां माने गोजोननाय मोनदों आरो सान्थि मोनदों आरो बे गुसु दिनावहाय गावसिनि देहाखौ माने सान्थि बा गुदुं लाखिनो थाखाय बिसोरो मोनबाय होननानै बिराद सान्थि मोननाय जादों। ओरैनो जोङो दिनै बेहाय 100टा सुबुंफोरनो जोङो राननानै होनो थाखाय जोङो फैदों आरो 100टा सुबुंफोरनो जोङो कम्बल रानना होनाय जाबाय। उननि समावबो जोङो बिदिनो गुबुन गुबुन गामियाव थांनानै जोङो जुदि बेफोरबायदि गोरिब न'खरखौ जों नुबावोब्ला बिराद माने दुखुआव जुदि सैनानै थानांनाय जुदि जों नुबावोबा आरो बेबायदिनो जोङो माने राननानै होबावगोन आरो बिदिनो गुबुन गुबुन गामियावबो राननानै होबावनायनि थाखाय जोङो थिरांथा लानाय जादों। दिनैनि बे प्रग्रामजों लोगोसे आं बेखौनो मेसेज हरनो सानदों जे जोंनि सरकाराव थानाय बिथांमोना दिनै बै गामि सिङाव गोग्लैसोनानै थानाय BPL बेनिफिसारिसफोरनो जे माने बिसोरनि देहाखौ गुदुं लाखिनो थाखाय जे बिथांमोना गांसे गांसे जुदि राननानै होयोब्ला जोंनि बै गोरिब न'खरनि मानसिफ्राबो गिदिर गोलावफोरबायदि धोनिफोरबायदि गुदुं माने सि जोमनानै गावसिनि देहाखौ गोग्गो देहा लाखिनो हागौमोन आरो बेखौ गोग्गो देहा लाखिनो थाखाय बिथांमोनाबो जेन बै गोरिब न'खरफोरनो जेन कम्बल बा ब्लेंकेटनि राननानै होनायनि बेबस्था लायो, बेखौनो आं बिथांमोननिसिम खावलायहरनाय जायो। नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव। गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान। आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ। उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि। गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन। गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो 6002401424 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।